जोंनाव बेफोरबादि गेलेनायनि हाबाफारि खुंबाय थायोब्ला जोंनिफ्राय गोबां मोजां गेलेगिरिफोर ओंखारबाय थाबावगोन। जोबोद मोजां खामानि मावदों बे बुस्थुखौ जुदि टुर्नामेन्टखौ जुदि कन्टिनिउ लाबाय थानो हायोबा जोंनि थाखायनो मोजां इयुथनि थाखाय मोजां। नोंथाङा मोजाङै गेलेयोब्लानो गावनि थांना थानायनि राहाखौ दिहुननानै लानो हायो। फुटबलावबो स्कप दं, फिउचार दं। नों मोजां गेलेबानो नेशनेल गेलेबानो साख्रि मोनो। आथिखालाव बांसिन सुबुंफ्रानो ससियेल मिडियाखौ फल' खालामो। आजिखालि ससियेल मिडियायाव बांसिन मानसिफोरा ससियेल मिडियाखौ फल' खालामो। बेफोरबादिनिफ्राय जोंनि आथिखालनि सुबुंफ्रा गाज्रि जालांगासिनो दं। बेफोर बाथ्राखौ मुंदांखा फुटबल गेलेगिरि दुर्गा बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बिथां दुर्गा बर'आ आथिखालनि लाइमोनफोरखौ थांखिनानै बुंदोंदि फुटबलजोंबो गावनि इयुनखौ दानानै लानो हायो। नोंथाङा ससियेल मिडियानि गाज्रि थासारिनिफ्राय गोजानाव थानोब्ला फिल्डआव ओंखारनानै गेलेनाय बिथिङाव गोसो होनांगोन। जायखिजाया स्पर्ट्सआवनो गावखौ थिसननानै लानो हायोब्ला नोंथांनि इयुनाबो मोजां जागोन होननानै फोरमायदों बिथां दुर्गा बर'आ। बेनिखायनो आथिखालनि लाइमोनफोरखौ ड्राग्स बायदि फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव थानो थाखाय दसे समब्लाबो गेलेनाय बिथिङाव गोसो होनो खौरांगिरिनि गेजेरजों खावलायदों बिथां दुर्गा बर'आ। बेनि अनगायैबो दुर्गा बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। जोबोद मोजां खामानि मावदों बे बुस्थुखौ जुदि टुर्नामेन्टखौ जुदि कन्टिनिउ लाबाय थानो हायोबा जोंनि थाखायनो मोजां इयुथनि थाखाय मोजां। जा माबा मोनसे सुबिदा जुदि बेनिफ्राय जुदि सोलोंनानै बाहेरायाव ओंखारलांनो हायोबा जोंफोरबायदि गेलेनो हायोबा हलिचरनमोन बायदि गोगोमसरमोन बायदि आरो मनबिरमोन बायदि गेलेलांनो हायोबा फिउचार बानायनो हागोन। दा मनबिर मोना हलिचरन दं, जोंनाव मनबिर दं आरो गोगोमसार गयारि दं। बिसोरखौ नाय फल' खालाम। जोंथ' दे जों गेलेनानै थांबाय, दा जों बैसो जाबाय, जों गारबाय। खिन्थु फल' खालाम, जोंनाव जेनेरेसन बाय जेनेरेसन जोंनाव लासै लासै फैगासिनो दं। आरो जुदि जोङो बिदि अर्गानाइज खालामबाय थायोबा जोंनिफ्राय आरो ओंखारबावगोन। गोजौ लेभेलाव गेलेनाया खोब जोंनि हारिनिफ्राय खोब खम बाहागो लायो। दा बे बिथिङाव थांनोब्ला गाहाय थाखोनि गेलेगिरि आंनि मथेबा गोजौआव थांनायनि लामा एसे खम जानायनि खोथाया जाहोना जाहैबाय जोंनाव किसुमान बुस्थु डेभेलप खालामनांगौ। जाहाथे जेरेखम जोंना एकाडेमिक सिस्टेम बा कचिं सेन्टार सिस्टेम, जोंनाव कचेस बेफोरबो लाबोनांगोन। जों कुवालिटि प्लेयार ओंखारनांगोन। मोजां मोजां फिल्ड बा गासिबो नांजोबगोन आरोखि। जों डेभेलपमेन्ट खालायनांगोन, इयुथनि थाखाय जों खामानि मावनांगोन। जों बे इयुथनि खामानिखौ जों मोजाङै मावनांगोन आरो जोंनाव ओंखारलांगोन। जोंनाव ओंखारा नङा, जोंनाव अल इण्डियायाव जेसेबां आसामाव जोङो फल' खालामो, जोंनि बिटिआरनि माबाखौ बांसिन फल' खालामो इण्डियायाव जोंनिफ्राय प्लेयार ओंखारो होननानै। नंखायनो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो बिटिआर गभर्नमेन्टखौ, जाहाथे इयुथनि थाखाय आरो डेभेलप खालामबावो। जोंनाव मोजां मास्टार नांगोन, टिचार नांगोन। जोंनाव इयुथखौ डेभेलप खालाम, जोंनो मोजां स्कुल नांगोन। स्कुल माने जोंनो ग्राउन्ड नांगोन, मोजां ग्राउन्ड नांगोन, ट्रेनिं सेन्टार नांगोन। बेफोरखौ जों जुदि खालामनो हायोबा जोंनिफ्राय आरो ओंखारबावगोन मोजां मोजां। बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो, बेनो मेसेज इयुथनि थाखाय। फै बयबो गेले, फुटबलावबो स्कप दं, फिउचार दं। नों मोजां गेलेबानो नेसनेल गेलेबानो साख्रि मोनो। नों सोर फुटबल प्लेयारखौ नों साननानै नाय दासिमबो साख्रि मोनाखै होननानै। जोंनाव आसामाव जेसेबां डिपार्टमेन्ट दं, अइल इण्डिया होन, एसिबि होन, पुलिस होन, एफसिआइ होन, जेसेबां डिपार्टमेन्ट दं, जोंनि बेसेबां फुटबल प्लेयार दं, जेरावबो साख्रि मोननानै दं। दा मानसिफ्रा सानो फुटबलाव फिउचार गैया, खिन्थु जोंनाव दङ। बेसेबां नों सब डिपार्टमेन्टआव नाय नों, आसाम गभर्नमेन्टनि बेसेबां डिपार्टमेन्ट दं। नाथाय नुदों जिथु जोंनि लाइमोनफोर लोंनाय जानाय मबाइल बाहायनाय गारि सालायनाय बे बांनायनिफ्राय बांबोगासिनो, बेफोरनिफ्राय जानगार जुदि बेफोरनिफ्राय गाव गावनि मेन्टेलिटिखौ चेन्ज खालामनांगोन। आजिखालि ससियेल मिडियायाव बांसिन मानसिफ्रा ससियेल मिडियाखौ फल' खालामो। बेफोरनिफ्राय एसे नागारनांगोन। जोंनाव ससियेल मिडियाफोरखौ नायै किसुमान बुस्थुफ्रा जेनेरेसनफ्रा गाज्रि जालांगासिनो दं। बेफोर बुस्थुनिफ्राय एसे माबानांगोन आरोखि, गोजानाव थानांगोन। बेफोरखौ नागारनो थाखाय नों फिल्डआव फैयाबा नोंनाव जेबो उफाय गैया। जेबो गावनि मेन्टेलिटिखौ फिल्डआव फैनांगोन नों। बेफोर टाइमखौ लस खालामनायनि माबायोबा लस खालामोबा बे फिल्डआव फैनानै जुदि 2 घन्टा माबा मोनसे एक्टिभिटिस खालामोबा नों फुटबलावनो नङा, जेखि जाया स्पर्ट्स इभेन्टआवनो नों जुदि गावखौनो इनभल्भ खालामनानै लायोबा, जुदि बे स्पर्ट्सआनो आंनि थाखाय माबा होननानै लायोबा, बेफोरनिफ्राय नों मोजां फिउचार जालांगोन। ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामो, बेखौनो बयबो फै गेले, 2 घन्टाबाबो 1 घन्टाबाबो। दा टाइम वेस्ट खालामनाङा, बयबो फै गेलेफै, इन्जय खालाम। जोबथा सोंथि नोंथांनिसिम, जे फुटबलखौ लानानै नोंथाङा बे समाव दासिम मा सानदों? आं साननाय मथे आं जेसेबां दा बिटिआर एरियायाव बेसेबां दं, आं बेखौ डेभेलप खालामनो सानो।
जोंनाव डेभेलप खालामनो मारै डेभेलप खालामनो खिन्थु जों आं होनबाल' जाया आंजों सापर्ट नांगोन गभर्नमेन्टआबो जुदि सुबिदा होनांगोन आंनो आंनाव प्लानिं दं खिन्थु आं प्लानिं थाबा मा खालामनो आं इउटिलाइज खालामनो हायाबालाय इउटिलाइज खालामनांगोन होमबासो जों दं आंनि गोसो सिङावबो दं आं बेखौनो फोरमायो बिटिआर गभर्नमेन्टखौ आंबो जुदि सुबिदा मोनबा जाहाथे आं आंनि जायगानि बा आंनि हारिनि थाखाय आंबो खामानि मावनो हागोन होननानै गावखौनो कनफिडेन्स दं आरो